हेलौ लोगोफोर खुलुमबाय आंनि इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खेबसेयाव बयखौबो बरायनाय बावहरनाय थाबाय। आंनि चेनेलखौ नायनानै मोजां मोनोब्लाथाय लाइक शेयार कमेन्ट खालामदो लोगोफोर। हासुवा होनदोंमोन माने खानाय गुसुं बानायनायनि माबायदि नुयो नोंखौ माखौ होनानै खानायखौ हास'नानै होबाय आरो ना ओमफ्राय माने दुखु मोनदों खानाय हास'ना होनायनि थाखाय आंखौ माने माबायदि नुखो मोनदों बुरि खानाय हास'नानै लाबाय माबाय होनसिगोन आरो ना लोगोफ्रा आं गोलावानो लाफिनगोन ओमफ्राय नोंथांमोना गाज्रि दामोन आरो ना माबायदि नुखो खमायाव होनाय जाबाय गानदों गस्लाया माबायदि गानदों दख'ना फामखौ गानबाय मोजां नुगोन ना गाज्रि नुदों कमेन्टआव मोनसे लिरना हरदो होनबानो गोजोनगोन आरोखि नोंथांमोना बिदिनो गोसोम लाजानो लुबैबाथाय देलायहोग्रा नांगौबा लांफै मेकआप आर्टिस्ट मेकआप आर्टिस्ट बियो खानाय हास'नानै होबाय आंखौ मिनिखाया खानाय हानानै होबाय आंखौ